दिनै बिथांमोननि सिमांखौ भंग खालामना होबाय। प्रमद बर'आ मानो बेफोरबायदि मावखो? बै समाव बुंदोंमोन बिथाङा आंनो गाज्रि नाङा होननानै। दिनै गाज्रिनि थाखायनो बिथाङा बेफोरबायदि खामानिखौ मावगासिनो दं नामा? हा? गाज्रिनि थाखायनो प्रमद बर' बिथाङा बेफोरबायदि खामानिखौ मावगासिनो दं नामा? मानो? हेलौ एभरिवान, गुड मर्निं। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि उनाव मोजाङै दं। लोगोसे आंबो नोंथांमोननि अननायाव बा इसोरनि अननायाव मोजां दङ। लोगोफोर, दिनै आङो नोंथांमोननो गिबियाव जायगानि सोमोन्दै एसे बुंनो सानदों। नैबे जाहैबाय गुवाहाटि हाजो। नोंथांमोना साननो हागौ नङाब्ला बबे हाग्राबारियाव थाखोमाहैनानै भिडिअ खालामदों होननानै। बे नङा। मानो होनबा नै नायनानै ला, गोजौजोंबो न' दङ जोंहा आरो बेराफारसे ओरै उनजोंबो दङ। र' आं बेक केमेरा होनि नोंथांमोननो। नै ओरैबो न' दंजोबो, सोरगिदिं दङ। दा लोगोफोर, गुबै बाथ्राया जाहैदों जोंहा नोंथांमोना गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों नुखाबाय नङा होमबा? BPF हान्जाखौ सोंखारिबाय थानाय UPPL हान्जाया गोदान जिथुनाखि दा बिटिआर सरकार सोलिबाय दङ, बे सरकारा माने फुराना बारग'लांनाय सरकारखौ सोंखारिबाय थानाय, बिनि सोमोन्दैनो आं नोंथांमोननो दिनै भिडिअखौ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाहैदों थारमाने जोंहा आं नामखौ लानाय जानाय नङा। बै बिथां मेलेमजिबि सुबुङा हाग्रामा महिलारिनि सायाव बुंदों जे गावसोरो जेन'बा गोबां आसनि होबाय, मन्दिर 2 लाखनि अनसुंथाइ होबाय आरो 1250 रांनि बिथांमोना अरुण'दय आसनि होदों। बिदिनो गोबां बायदिसिना आसनि होदों बा खिखरसालि होदों, मा होदों होननानै बुंदों। नाथाय बेफोर होनायाथ' थिगानो, नाथाय UPPL सरकाराथ' होदों, जों बेखौबो थोंजों बुंनो हाया। बे जाहैदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्रायनो पास जाबोखानायसो। सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय पास जाबोनाय बेफोर गासिबो स्किमा। नोंथांमोना बेखौ होदों होननानै थोंजोङै बुंनो हाया। मानो होनबा बेफोरबायदि खामानिखौ बै समावबो हाग्रामा महिलारि सरकार सालायनाय समावबो मोनखादों नङा होमबा लोगोफोर? दा जोङो बेफोरबायदि गावजों गाव सोंखारलायबाय थानो ना मानो? दिनैनि दिनाव बिथाङा बुंदों जेनेबा जायफोर हाग्रामा महिलारिनि खामानि मावनाय बिनि मोनसे स्किमनि नाम बुंनो हायोब्ला 5,000 रां खरि होगोन होनना बुङो। बेफोरबायदिबाथ' गोबां मानसियानो प्रुफ होगोन। गोबां मानसियानो प्रुफ होगोन। मानो होनोब्ला दिनै 1000 जन मानसिया प्रुफ होयोबा बिथाङा 5,000 खरि 1000 जन मानसिनो खै हाजार थाखा होगोन नङा? मानोना दिनै बिथांमोना बेफोरबायदि चेलेन्ज खालामलायनायनिफ्राय गावजों गाव गोजान जानाया मोजां। जोङो गासिबो गोरोबलायनानै खौसे जानानै ज'नो खामानि मावनाया, बेखौ आं साबसिन नुहुरो। दिनैनि दिनाव बिथांमोना बेफोरबायदि गावजों गाव सोंखारलायबाय थानो नाङा। हागौमानि मिलायलायनानै बा खौसे जानानै बोरैबा नोंथांमोना मोनसे खालामनानै गोजौ फारसे जौगालांनो हागोन, बेफोरनि फारसे सिन्था खालाम। नङाब्ला जों दिनैनि दिनाव बेफोरबायदि खालामबाय थायोबा गुबुन जाथिजों जोङो नाख्रेबजानाया रोखा। आरो ओरैबाबो जों नाख्रेबजाबोगासिनो दङ। बेयो फाइनाल जागासिनो दं आरोखि। लासै लासैनो जोबलांनायनि लामायाव फैगोन माने बर' फिसाफ्रा। लोगोफ्रा बिथांनि बुंनाय भिडिअफोरखौ एसे नायनानै लाग्रो। निस्सय नुखाबाय, थेवब्लाबो ससे नायनानै ला आरो बुजिबाव नङा होमबा? बिनि उनाव दंबावो, जुदि बिथांमोनहा दिनै राइट खोथा बुंदोंब्ला NDFB मानि खारनाव धरना होदों नङा होमबा? बा डिमान्ड खालामनो गोनां जादों गणतान्त्रिक भाबै, बिथांमोननि भिडिअखौबो नोंथांमोना नायलांनो हागोन। जोंनि UPPL नि सासेबो सोद्रोमाया BPF आव हाबहैयाखै आरो मा मोनाखै। जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनि 75,000 होबाय, अनसाय बिथांखिनि 5,000 होबाय, गियान सोरांनि 5,000 होबाय, सुपार 50 खालामबाय। जोङो अरुण'दयनि 1250 रां होबाय, न'खर न'खर रेशन कार्ड होबाय, लोंनाय दै होबाय। जोंहा दा दाखालिसो आलारि सोरां बिथांखिनि मन्दिर 2 लाख होबाय। बेबायदिनो सानथ्र'हायै जों रायजो राजानि खामानि मावना होबाय। लामा सामा मोजां खालामनानै होजोबबाय, गोग्गो लोंनाय दैनि बेब'स्था खालामनानै होबाय, खिखरसालि बानायनानै होबाय। मा बानायाखै जों? नोंथांमोना बुं हाग्रामाया मा खालामदों? हाग्रामाया जेबो खालामाखै। नोंथांमोना हाग्रामानि दिननि मोनसे स्किम नाम बुंनो हायोबा नोंथांमोना 5,000 रां होगोन आं। नोंथांमोना सरकाराव थानानै बा पावाराव थानानै जिखि मावबाय था, बेफोर मोजां जादों, थिगानो। नाथाय नोंथांमोना सानफ्रामबो जे बुंबाय थाबानो जानाय नङा। बहाबा खिखरसालि होदों, लामा होदों, न' होदों, मानिबा आसनि होदों अरुण'दयनो, बहाबा मा होनो 75,000 फाइनान्सनि सुख'ना होनाय मानाय, बेफोर बाथ्राखौ नोंथांमोना बुंबाय थानांगौ दरकार गैया। बेफोर राङा बबेनिफ्राय फैदों आरो बेफोर स्किमा बबेनिफ्राय जाना फैदों, जों बेफोरखौ गासिखौबो मिथिगौ। दिनैनि दिनाव नोंथांमोना एथ'ग्राब जिथु बर' समाजनि थाखाय, बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावमारदोंब्ला, दिनैनि दिनाव बिर जोहोलाव बै समाव हाथियार लानानै सोमावसारबोनाय NDFB बिथांमोना दिनै आंनि खारनाव नोंथांमोनजों डिमान्ड खालामफिननो गोनां जादों आरो दिनैनि दिनाव मानो धरना होफिननो गोनां जादों? नोंथांमोना बेफोरखौ एसे बुजासै नामा? दिनै नोंथांमोना गासिबो बर'नि थाखाय खामानिखौ सैथो भाबै मावदोंब्ला, मोजां मथे मावदोंब्ला, दिनै नोंथांमोना बै थैनाय मुंख्लं सुबुंफोरनि 4,22,000 रांखौ बबे जायगायाव सिखोमानानै दोनदों आरो मा खारनाव बहा मा थाबथा होनानै दोनदों? नोंथांमोना जोंनो बिनि फिननायखौसो नांगौ। जोङो रायजोआ जाबाना थां माबाफोरखौ एन्सारफोरखौ बियाखै। नोंथांमोनाव जोंनो नांगौ थार फिननाय। दिनैनि दिनाव रन्जन दैमारिया सासे NDFB आफादनि लिडारमोन।
बे लिडारखौ दिनै बिटिआर एकर्ड जाखांनाय उनावबो आं बारे बारे बुङो बे बाथ्राखौ सिगां फायना बुंगासिनो दं बिटिआर एकर्ड जाखांनाय उनावबो मानि खारनाव बिथांखौ जेल जाहोफिननो गोनां जादों बेनि मेन गुबै रिजना मा नोंथांमोना मा सानदों नामा पाब्लिकखौ जेबो मिथिया होननानै गासै रायजोआनो मिथिबाय फैबाय थानाय इलेक्सननि सिगां रन्जन दैमारिखौ दिरुननो हानाय लामा दंबा गोख्रै दिरुनना हो नङाबा रायजो राजाफ्रा बिनि फिथाइखौ नोंथांमोननो फैबाय थानाय एमपि इलेक्सनाव होगासिनो दङ नोंथांमोना गोखै फिथाइ जानो ना गोखा फिथाइ जानो रेडि जानानै थाबानो जाबाय जिथु खामानिखौ मावना होनो हायाब्ला बेखौ गासै रायजोआनो बुंगासिनो दङ दिनै नाय जोंनि सनितपुर आरो ढेकियाजुलिखौथ' बाद दोन नोंथांमोननि क'क्राझार अर्थात बिटिआर एरियायावनो साननानै नाय गोबां बर' फिसाफ्रा गोरिब गुन्द्रायाव गोलैसोनानै दङ नोंथांमोना मानो नायाखै जानला मोनला नोंसोरो जुथाइ मुथाइ जेराव मेराव नोंसोरो मिटिं गायै नोंसोर जानला मोनला बुंबाय थाबा गासिखौबो होदों मावदों होनना बुंबाय थाबाथ' जानाय नङा रायजोआ नुगासिनो दङ दिनैनि दिनाव नोंथाङा जेबो होआखै हाग्रामा महिलारि होनना बुङोब्ला बेथ' रं जागोन बै समाव नोंथाङा न'निफ्राय ओंखारबा गारि सालायो बबे लामानि सालायो सोर मावामोन नोंथांमोननि सरकार दानायाथ' 3 बोसोरल'सो जादों नाथाय बिनि सिगांनिफ्रायनो जे नोंथाङा गारि सालायबोगासिनो दङ सिलानिफ्रायनो क'क्राझार थांदों गुवाहाटि फैदों बेफोर लामाखौ सोर मावदों बिपिएफनि आमोलाव मावदों नोंथाङा मानो हमनो हायाखै गोदान सरकार दादों होननानै नोंथांमोना दिनै बिजेपि सरकारजों एलायन्स जाना थानानै नोंसोरो बेयाव UPPL सरकार दानानै नोंसोरो जानला मोनला बुंबाय थाबा जानाय नङा जोङो रायजोनो नांगौ रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय माला उदां खालामनो हागोन बिनि फिननायखौसो जोंनो नांगौ लोगोफोर भिडिअआ बांद्राय गोलाव जागोन आं सर्टकाटै नोंथांमोननो जोंहा माखासे एक्स NDFBनि दैदेनगिरिफ्रा बा मेलेमजिबि सुबुंफ्रा दिनैनि दिनाव मानि खारनाव धरना होदों नैखौबो नोंथांमोना एसे नायनानै लाग्रोदो NDFB long left. NDFB long left. Rehabilitation amak lagi boy. Rehabilitation amak lagi boy. Rehabilitation amak lagi boy. Amak prepu kini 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 amak lagi boy. আমি ইয়াত তৎকালীনভাৱে আমি যিমানখিনি ভেৰিফাই হোৱা PRS যিমানখিনি গ্ৰুপ আছে আমি ইয়াত তৎকালীনভাৱে উপস্থিত হৈছোঁ যিহেতু আজিৰ কথা নহয় আগৰ পৰাই কৈ আছে যে আজি আগষ্ট মাহত দিম আৰু ডিসেম্বৰ মাহত দিম এনেকা মানে কথা দি আমাক প্ৰমোদ বড়ো ছাৰে আমাক ঠগাই আছে বা হেতালি খেলি আছে আমাৰ NDFB যিকেইটা মানে ভেৰিফিকেশ্যন হোৱা লগ আছে সেইবিলাকত লৈ প্ৰমোদ বড়ো ছাৰ ফেৰেংগা ছাৰে মানে হেতালি জীৱনলৈ হেতালি খেলি আছে সেইকাৰণে আমি বহুত দিক্কাত জনাইছো যে আমি ইমান দিনৰ পৰা বড়ো আন্দোলনত জড়িত হৈ কাম কৰি আহিছে বা লাইভত লৈ আমি খেলি আহিছে এই বিষয়ে আমি ইমানখিনি ক'ব নাযাওঁ যে আপোনালোকে আমাৰ কাৰণে যিকেইটা যিমান আছে ভেৰিফিকেশ্যন হোৱা বা ভেৰিফাইড হোৱা সেইসকলক পটাপট মানে ৰিহেবিলিটেট কৰিব লাগে আৰু যিকেইটা মানে মাৰ্চাৰ্ছ আছে কি আছে সেইবিলাকক সম্পূৰ্ণ কৰিব লাগে যদিও নকৰে তেনেহ'লে আমি আগন্তুক দিনত কিবা তৎকালীনভাৱে ব্যৱস্থা লোৱাৰ কাৰণে সাজু আছে আৰু আমি আমাৰ যিমানখিনি কলেজ আছে সেইবিলাক আমি সমজাই বা বুজাই ৰাখি আছো কিন্তু এতিয়ালৈকে আপোনালোকে প্ৰমোদ বড়ো ছাৰ বা ফেৰেংগা ছাৰে তেখেতবিলাকে এতিয়ালৈকে একো মানে আমাৰ কাৰণে ফটকেপ লোৱা নাই সেইকাৰণে আমি ধিক্কাৰ জনাইছো আগন্তুক দিনত এই ডিচেম্বৰ মাহৰ দিনৰ ভিতৰতে আপোনালোকে যদি কিবা এটা নকৰে তেনেহ'লে আমি ইয়াৰ কাৰণে কিবা ফটকেপ লোৱাৰ কাৰণে বহুত উপস্থিত আছো হাজু আছো नुदों खोनादों बयबो मिथिजोबदों दिनैनि दिनाव आजिखालिनि जुगाव बे डिजिटेल मुगायाव रावबो सिरि थाग्रा नंलिया सोरबा सोरखौबा गिनानै थोंजोङै फावसायना थाग्रा नंला दानि जुगाव सेकेन्डआवनो मबाइलनि जुग डिजिटेल मुगा इन्टारनेट जुग दसेनो लाइभ भिडिअबो होब्रबनो हायो नङा होमबा आरो गोसोनि साननाय हनायखौ गासै रायजोनि सायाव दसेनो फोरमायनानै लानो हायो दा बेफोरबायदिखायनो नोंथांमोना बै सुबुंफोरखौ मोनसे समाव एसे दुखु खस्थनि गेजेरजों हाग्रा हावग्रा थाखोमा दाउ अमाफोरबायदि जिउ खुंबोनाय रैखाथि हान्जाखौ एथ'ग्राब इनाय खालामनो सानोबा जानाय नङा दिनैनि दिनाव बिथांमोनखौ जुदि नायदोंब्ला अनसायदोंब्ला दिनै बिथांमोना बेफोरबायदि बाथ्राखौ ससियेल मिडियानि गेजेरजों मानो फोरमायनो गोनां जादों नोंथाङा जिखियानो जाया मानो नोंथांनि मुंखौ आं लानो सानाखै नाथाय बिथांमोना मुं लानाय जेला आङो दिनै थोंजोङै मुंखौ लाबोनो सानदों प्रमोद बर' बिथाङा बिटिआरखौ बेंगिरि सासे बिटिआरनि चिफ मिनिस्टार नङा होमबा दिनैनि दिनाव बिथांखौ बारे बारे खावलायो बयबाबो दिनै बिथाङा जुदि बिथांमोननि बाथ्राखौ गुरुत्व लानायमोनबा बा खोमा सुनायमोनब्ला दिनै बिथांमोना बेफोरबायदि ससियेल मिडियानि गेजेरजों धरना होनानै गावसिनि मोननांगौ मोन्थायनि थाखाय एथ'ग्राब खुगा फुवार
होस्रिगाव गावसिनि मोननांगौ बिनांगौ गोनांथि गैयामोन बै समाव नोंथाङा बुंदोंमोन गासिबखौबो समान भाबै नायगोन जोङो रावखौबो उन्दै गेदेर सिनायालासिनो थाया जों बयखौबो उन्दै गेदेर मान होलायनो नांगौ दिनैनि दिनाव नोंथांनि मान होनाया बहा थांखो प्रमद बर' जोंनो बिनि थार फिननायखौ नांगौ नोंथाङा दिनै एस ग्रेसियानि रांखौ मानो होआखै ना बले सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्रायनो पास जायाखै ना आसाम सरकारनिफ्राय पास जाबोआखै डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौबो रिकुवेस्ट खालामहरनाय जायो जोङो गासिबखौबो दिनैनि गेजेराव जायफोर बिथांमोननि मोननांगौ मोन्थायखौ बा रांखौ गाइड खालामना दोनदों बिथांमोननि रांखौ थाबैनो माबा मोनसे राहा खालामनानै दिहुननो हानाया मोजां नङाब्ला बिनि बाथ्राखौथ' आं सिगाङावबो बुंखाबाय फैबाय थानाय MP इलेक्सनावसो बिनि फिथाइखौ गोदै ना गोखा मोनजानो थांगासिनो दं नोंथांमोना बेखायनो लोगोफोर जोङो गासिबो सांग्रां जा जों बर' फिसाफ्रा गासिबो खौसे जा जोङो इनाय उदखारि खालामग्रा लिडारफोरजों बिसि गोबाव आरो थांनानै थाफाबाय थाबावनो बेसेबां जों सहायनानै थाबावनो जोंनि दुखु खस्थ'खौनो जेबो बुजियाब्ला जाय सरकारा जोंनि मोननांगौ मोन्थायखौनो खोमानानै दोनोब्ला बर' फिसाफोर बै समाव हारिनि थाखाय बिथांमोना जिउ बाउसोमहैदोंमोन दिनै किसुमाना जिउ गोमालांबाय किसुमाना बासायनानै फैबाय बेबो बै प्रमदमोन बायदियानो लानानै फैबाय बिथांमोनखौ जोङो गोजोन सुक्ति दानोसै होननानै दिनैनि दिनाव प्रमदनि बाथ्राखौ फोथायनानै हाथियारखौ दोनथ'नानै बिथांमोना दिनै गोजोन लामाजों आगान सुरनोसै बा न'खराव रुजु रुमु संसार जाहैनोसै होनना फैदोंमोन बेस्राफोर दिनै बिथांमोननि सिमांखौ भंग खालामना होबाय प्रमद बर'आ मानो बेफोरबायदि मावखो बै समाव बुंदोंमोन बिथाङा आंनो गाज्रि नाङा होननानै दिनै गाज्रिनि थाखायनो बिथाङा बेफोरबायदि खामानिखौ मावगासिनो दं नामा गाज्रिनि थाखायनो प्रमद बर' बिथाङा बेफोरबायदि खामानिखौ मावगासिनो दं नामा मानो मावदों रां रुफानि सायाव उन्दुनो मोननायखाय नामा थाखा फैसा लाब लाब साबसाब दांनो मोननायखाय नामा गोसोआ सोलायलांबाय साननो नामा नोंथाङा रायजो राजानि थाखाखौ बा बिथांमोननि मोननांगौ रांखौ आंनो आंनि न'आवनो बस्थायै बस्था सोना दोनसै होननानै बे माब्लाबाबो जानाय नङा सानसे सरकारा गोदान सोलायगोन अब्ला बुजिगोन नोंथाङाबो BJP सरकारा जेरै फैसा चेन्ज खालामदोंमोन बै समाव नोंथाङाबो बुजिहैगोन मा खालामगोन मा मागोन जाहैगोन अब्ला नोंथांनि खर'आव बजाय गोलैगोन दिनैनि दिनाव नोंथाङा बेफोरबायदि खालामनो नाङा नोंथांखौ फोथायनानै हाजार हाजार बर' फिसाफ्रा गोजोन मोनदोंमोन गोसोआव दाद मोनदोंमोन दिनै नाथाय नोंथाङा गादियाव जिरायनाय लोगो लोगो जोंनि गोसोआ बायग्लिलांजोबदों जोंनि गोसोआ उरां फारां जादों जोङो नोंथांनि लेक्सार होनाय बा रायजो राजाखौ बुजायनाय बेफोरखौ खोनायब्ला जोबोद मोजां मोनोमोन नाथाय दिनैनि दिनाव जोङो नोंथांनि रावखौ फंसेबो खोनासंनो बानानैसो जानाय दङ बेखायनो गासै बर' फिसाजों मोजां मोनफिनजानो लुगैदोंबा बा अनजानो लुगैदोंबा नोंथाङा बैफोरबायदि बिथांमोननि दुखु मावबोनाय बा खस्थ'नि गेजेरजों भुगिबोनाय बिथांमोननि रांखौ दिरुनना होयोब्ला मोजां जागोन आरो बर' फिसाफोरनि थाखाय अराय सम मोजां खामानि मावलाङोब्ला जोबोद मोजां जागोन आं बेखौसो नोंथांमोननिसिम आसा फारिहरनाय थायो बिथांमोना गोबां दुखु फोरमायदों फैबाय थानाय इलेक्सननि सिगाङावनो जुदि होआब्ला बिनि सिगाङावनो नोंथांमोना होगोन होननायनि खोथा बुंदोंमोन फेरेंगा साराथ' जेबो माथा मारियाखै जोङो नुहुरगासिनो दङ अर्थात रन्जित बसुमतारी सारा गबिन्द बसुमतारी बिनि ब्रेनाथ' खावसे थांखाजोब्बाय गैला मानो होनबा 4 भागआव 3 भाग थांखाबाय 1 भागल'सै बिथांनि ब्रेना बेजों सावरायनायनिफ्राय सावरायनायानो साबसिन जासै मानो होनबा जेबो फायदा गैला गबिन्द बसुमतारीजों सावरायनानै दिनैनि दिनाव मावना होयोब्ला प्रमद आरो फेरेंगा नोंथांमोना गोख्रैनो मावना होदो बिथांमोननि अननायखौ मोननो लुगैदोंब्ला आरो रायजो राजानि अननायखौ नोंथांमोना अराय सम नोंथांमोनजोंनो मोनबाय थानो लुगैदोंब्ला बा थाबाय थाजानो लुगैदोंब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ जोबोद गोलाव जाबाय आसा खालामहरदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदों जानो हागौ आङो मेन भिडिअया गोथौ गोथौ बाथ्राफोरखौ बुंनो रोङा थेवब्लाबो आंहाबो साननाय दङ लासै लासै नोंथांमोननि अननायाव बा नोंथांमोननि थुलुंगा हरबाय थानायाव आंबो बुंलांबाय थानो हागोन बेफोरखौनो आं नोंथांमोननिसिम आसा फारिहरनाय थाबाय आरो लोगोसे जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बिसोरनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर हरबाय आरो जोबथारनायाव मोनसे रिकुवेस्ट खालामो जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो लोगोसे खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो दाबायनानै लादो जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ आपल'ड होबाय थानायफ्रा नोंथांनिसिम थाबनो मोनहैयो बिदिब्ला लोगोफोरा दिनै भिडिअखौ फोजोबनाय जाबाय जय हिन्द बर' हारिनि